खुलुमबाय आं मुनिन्द्र महिलारी नोंथांमोनखौ महिलारी वाइड एंगल चेनेलाव बरायबाय नैबे समाव आं दङ चिरां जिल्लानि बे हाग्रामा ब्रिजनि साखाथियाव जानाय ब्रैथि खेबनि दैजिं फेस्टिभेलाव दिनै 90 सान बे 90 सानाव नोंथांमोना नुनो मोन्दों नैबे समाव बेलासिनि सम बेवहाय रोजा रोजा सुबुंफ्रा नैबे गाहाय लांगोनाथिंजाय सिङावनि नुथायखौ नायनो थांगासिनो दङ लोगोसे नैबे समाव बेलासिनि 4:30 हारि हारिसानि सुबुंफ्रा बेवहाय सारा आसाम नाङै सारा भारतनि दाब दाब रायजोनिफ्राय लोगोसे इन्टारनेशनेल सुबुंफोरखौबो बेवहाय नुनो मोन्दों स' बेयो 90 साननि बेलासे समनि नुथाय Close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways. And on. So नोंथांमोना नुनो मोनगासिनो दङ बे बेरिगेट्सनि सिंथिं हाबनानै गोबां सुबुंफ्रा बेवहाय फट' लानो थाखाय सेल्फि जन लोगोसे बेवहाय दिन्थिनाय जादों बर'नि हारिमुनि मोसानाय बागुरुम्बा डान्सनि ल'ग' लोगोसे दैजिंनि ल'ग' स' बेवहाय गोबां सुबुंफ्रा नैबे समाव फट' लानो थाखाय रेडि लोगोसे बेयो जोबोद एक्साइटिं मानो होनोब्ला गिबि लांगोनायावनो नोंथांमोना नुनो मोन्दों बर' हारिनि हारिमुनि सिनायथिखौ लोगोसे बे समाव रोजा रोजा सुबुंफ्रा बेवहाय एन्ट्रि जानो थाखाय खायसेया लाइनाव दङ आरो खायसेया एन्ट्रि जाखांनानै सिंथिं हाबलांनो नाजादों स' बेवहाय जोबोर टाइट सिकिउरिटि खालामनाय जादों लोगोसे सिकिउरिटि रिजननि थाखाय बेवहाय विदाउट टिकेटआव हाबनो होनाय जायाखै स' टिकेटनि राङा गासै अनलाइननि जोहै बेवहाय टिकेट बुकिं खालामनो हागोन बुक माइ श'आव स' नोंथांमोना बेसिम फै सानब्रैनि गेजेराव बे दैजिं फेस्टिभेला ब्रैथि खेबनि थाखाय जोबनो थांगासिनो दङ स' नोंथांमोना जोबोर बिजिब्लाबो एटलिस्ट नोंथांनि फेमिलि मेम्बारखौ खेबसेब्लाबो बे जायगाखौ दिन्थिफै मानो होनब्ला बेयो नैबे समाव इन्टारनेशनेल स्टेन्डार्डजों बे दैजिं फेस्टिभेलखौ सामलायलांगासिनो दङ लोगोसे दिनै 90 सान स' बेवहाय गोबां रोखोमनि फेमिलि एन्टारटेननि थाखाय बेवहाय मेनलि एलिफेन्ट साफारि लोगोसे बेवहाय बोट राफ्टिं लोगोसे बेवहाय हेलिपेड सार्भिस लोगोसे स' एक्साइटमेन्ट गेमफोरखौ बा नुथायफोरखौ बेवहाय दिन्थिनो नाजादों स' दिनै 90 सान लोगोसे आं नोंथांमोननो दिन्थिगासिनो दङ बे ब्लग भिडिअ गाहाय लांगोनानि नुथाय लोगोसे नैबे समाव माखासे सुबुंफ्रा बेसिम हाबबोनो थाखाय रेडि जादों लोगोसे बेरिगेट्सनि सिगाङावबो गोबां सुबुंफ्रा नैबे समाव जाम जानानै दङ स' नोंथांमोना बेसिम फै लोगोसे आं सिङाव हाबलांनानै गासै नुथायखौ नोंथांमोननो दिन्थिलांनो जोङो सिंथिंजाय हाबबोबाय लोगोसे नोंथांमोना नुनो मोन्दों नैबे समाव लाख सुबुंफ्रा बेवहाय एन्ट्रि जादों स' एक्साइटमेन्ट लोगोसे नोंथांमोना नुनो मोन्दों सानलाइटआ नैबे समाव स' ब्राइट फुंनि समाव जोबोर अखा हानायनि थाखाय बेवहाय गोबां सुबुंफ्रा फैनो हायाखैमोनब्लाबो नैबे समाव रोजा रोजा सुबुंफ्रा दान्दिसे सम बेवहाय बेरायनो फैदों लोगोसे 90 सान बे 90 सानाव दिनै नोंथांमोना नुनो मोनगासिनो दङ महिलारी वाइड एंगल चेनेलनि जोहै स' भिडिअआ फुटेजआ मावनो हागौ मानो होनब्ला बेवनि सिंनि जा ग्राउन्ड लेभेल हाया मोजाङै जायाखै बेनिखायनो गागो गुगो जानायनि थाखाय भिडिअनि फुटेजआ मावनो हागौ स' इच एन्ड एभ्रि पार्टथिंजायनो नैबे समाव रोजा रोजा सुबुंफ्रा बाहागो लाफैदों स' नोंथांमोनाबो फै बेसिम सानब्रैनि गेजेराव बे दैजिं फेस्टिभेला ब्रैथि खेबनि थाखाय जोबनानै थांसिगोन स' बे अपरचुनिटिखौ नोंथांमोना गारनो नाङा स' नैबे समाव आं दिन्थिलांगासिनो दङ बेनि नुथायखौ समाव दङ बर'नि गामि दैमुगुरि बे दैमुगुरियाव बोसोरफ्रोमबो बेबायदिनो बिथांमोना बर'नि हारिमुखौ प्रेजेन्ट खालामबोदों स' नैबे समावबो रोजा रोजा सुबुंफ्रा बेनि गासै हारिमुनि नुथायखौ नायनो फैदों लोगोसे नोंथांमोननो आं दिन्थिगोन बेवहाय इउनिक बर'नि जा गोदो गोदायनि समनि रायजो जाबोनायनि माखासे जाखिनि गोनांथिथार रायजो जानायाव बाहायनाय दंफांजों दाननाय बा हालेवनाय बायदियाव बाहायनाय गासै इउनिक नुथायफोरखौ बेवहाय नोंथांमोना नुनो मोनगोन लोगोसे नैबे समाव बेयाव गुबुन गुबुन हारि हारिसानि सुबुंफ्राबो बाहागो लाफैदों बे गामिनि मुङा दैमुगुरि Close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever try.
trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways, and on we'll go. समाव आं दैमुगुरि बर' गामिनि बा बर' नखराव हाबबोदों लोगोसे नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय रोजा रोजा गुबुन गुबुन हारि हारिसानि सुबुंफ्रा फैदों लोगोसे जोंनि बर' हारिनि सुबुंफ्राथ' बेवहाय दंखायो स' नोंथांमोना बेसिम फै बे गामिनि मुङा दैमुगुरि लोगोसे बेवहाय सासे एक्सपार्ट आदा दङ बिथाङा बेवहाय रायजो जानाय गासै इउनिक डिटेल्सखौ होगोन स' नोंथांमोना बेसिम नायफै स' बिउटिफुल स' नोंथांमोननो बे ब्लगाव बेखिनिखौनो दिन्थिनोसै लोगोसे माखासे पार्टखिनजाय आं थांबावनानै गासै नुथायखौ नोंथांमोननो दिन्थिगोन नुनो मोनदों नैबे समाव आं दङ इलेभेन्ट राइड्स बेवहाय गोबां सुबुंफ्रा बेवहाय इलेभेन्ट माने मैदेराव गाखोनो फैदों लोगोसे नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय लाइनाव रोजा रोजा सुबुंफ्रा दङ लोगोसे नोंथांमोना सिगांथिंजाय नुनो मोनदों बेबायदि गोबां सुबुंफ्रा बेवहाय जाम जाफैदों लोगोसे बे इलेभेन्टआव गाखोनो थाखाय मैदेराव गाखोनो 50 रां होनांगौ बेबायदिनो 50 राङाव बिथांमोना दैजिंनि साइड भिउखौ देखायो स' नोंथांमोना बेसिम गाखोफैनो हागोन लोगोसे नैबे समाव नुनो मोनदों रोजा रोजा सुबुंफ्रा बेसिम फैदों स' नोंथांमोना फै दिनै 19 सारनि नुथाय स' एक्साइटमेन्ट लोगोसे बेवहायनो more than 20,000 सुबुंफ्रा नैबे समाव इलेभेन्ट राइड खालामनो रेडि जाना दं स' नोंथांमोना नायलांबाय था Close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways, and on we'll go. नायगिरि लोगो नोंथांमोन बेवहाय ओरैबायदि गुवार जायगायाव बानायना जादों बे ब्रैथि खेबनि दैजिं फेस्टिभेलखौ माने मोनसे ब्लगाव दिन्थिजोबनो हाया नियार अबाउट 10,000 बिगानि गेजेराव बेयो गोसारनानै दङ लोगोसे गुवार बे आइ दैमानि साखाथियाव जानायनि थाखाय बे लांदां जायगायाव
जोबोर मोजां जादों बिथांमोना जा दैजिं फेस्टखौ सालायलांगासिनो दं बिथांमोननि थाखाय खुला आरो बेवहाय जेबो पलिउसन गैया मानो होनब्ला बेहाय इन्डास्ट्रियेल एरिया नङा स' नोंथांमोना नुहुरगासिनो दङ आरोबाव बेवहाय हेलिपेड राइडिंआ गोबां गोसोखौ बोहोनो हादों स' नेक्स्ट ब्लगाव आरोबाव एक्साइटिं जायगाफोरखौ दिन्थिनो नाजागोन मानो होनब्ला बेवहाय खोन्दो खोन्दो लायाब्ला दैजिं फेस्टिभेलखौ मोनसे ब्लगाव दिन्थिजोबनाया पसिबोलानो नङा स' नोंथांमोननो नेक्स्ट मोनसे गुबुन ब्लगाव आरोबाव मोजांसिन नुथायखौ दिन्थिनो नाजागोन स' बे ब्लग भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट खोन्दोआव नोंथांमोनखौ थाबैनो गुबुन मोनसे खोन्दोजों लोगो मोननायनि आसाथिजों नैबे दैजिं फेस्टनि जा नुथाय दिन्थिनाय ब्लग भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों बाय बाय लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव